सोरां नार्जारी एक्टर बिसम्बि बर' सावथुन लोगोसेनो गानजा फाग्ला बर' माहारिनि गेजेराव जायगा लानो हानाय नायगिरि बिथांमोनखौ खनसे आरोबाव हुस्रि खावनो थाखाय खावलायबाय। गोसा जायाखै आरो खनसेबाव गोसा जायाखै। थैंक यू। नैथियाव आं लेंहरबावनो सानबाय जोंनि मोनसे समनि बर' सावथुननिनो मुंदांखा महरगिरि बिथाङा जाबाय राजीव ब्रह्म। सिमांना मोगथां सावथुननि मोनसे समनि महरगिरि राजीव ब्रह्म जायखौ जोङो बर'फ्रा बर' सावथुननि सुनील शेट्टी होननानैबो मिथियो। नंगौ नङा? हुस्रि खावनो थाखाय खनसे खावलायबावबाय। हुस्रि खावनो थाखाय खावलायबावबाय। जोंनि गेजेराव दङ राजीव ब्रह्म। जोबोद साबायखर। थामथियाव लेंहरबावनो सानबाय सासे मुंदांखा महरगिरि आइजो बिथाङा जाबाय एक्ट्रिस बिथाङानो जाबाय जुलि। बे समाव जुलिखौबो फैनानै जौसाङाव गसंफैनो थाखाय खावलायबाय। आरोबाव बे समावनो आरोबाव लेंहरबावनो सानदों सानसुलि बिथां मुंदांखा महरगिरि बेबो बर' सावथुननिनो फावखुंग्रि बिथांखौ लेंहरनो सानबाय। सानसुलि आखाइ खबनानै हो। बारा जस गैला नामा रुपुनियाव? बेसेबां जस दं? बारा जस गैला नामा? थैंक यू। आरोबाव आं लेंहरबावनो सानबाय जोंनि नैबे इउटिउब जायगायाव जोंनि मा इउटिउबनि जिथु प्लेटफर्म प्लेटफर्मावहाय जायगा आवग्रिनो हानाय फेस्ला फावखुंग्रि बिथाङानो जाबाय बिनानाव दैमु। जों बयजोंबो मिथिजानाय दैमु बिथांखौ फैनानै जौसाङाव जों बयजोंबो सिनायथि होफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। आरोबाव बे समावनो आं लेंहरबावनो सानदों महरगिरि अलंबार बिथांखौ। महरगिरि अलंबार बिथाङाबो नैबे जौसाङाव फैगोन। खनसेयैनो जों बिथांमोनखौ मान बावनो सानबाय। अलंबार रिजु स्वर्गियारि सफैदोंना सफैयाखै बिथांखौबो लेंहरबाय। लोगोसेनो नैबे बर' बेनि गाहाय सुजुगिरि लोगोसेनो विलियन रल लायो बिथाङा ब्रिलियन एक्टर होननानै मिथियो जोंनि नैबे रुपुहि हालामनि गरामारानि बिथाङानो जाबाय जेसास खेरखातारि। आखाइ खबनानै हो। बिथाङाबो बर' सावथुन मुलुगाव मोनसे जायगा आवग्रिनानै दङ। जेसास खेरखातारि बिथांखौबो फैनो थाखाय खावलायबाय। बिनि उनावहाय दङ जोंहा मोसानाय जा आदब खायदा बेनि करियोग्राफ खालामग्रा लोगोसेनो 16-17 बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बे मोनसे मेलावहाय एवार्ड फांसनाव एवार्ड आवग्रिनो हानाय बिथाङानो जाबाय बेस्ट एवार्ड करियोग्राफियाव बिथाङानो जाबाय सोमावसार बसुमतारी। बिथांखौबो बे समाव जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। लोगोसेनो सालबारि डिस्ट्रिक्ट बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि सन्जय गयारी बिथांखौबो बे समाव खावलायदों। आरोबाव बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननिनो सालबारि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि जौस्रां बर' बिथांखौबो बे समाव नैबे जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। आरो लोगोसेनो फारि फारियै बिथांमोनखौ सामलायगिरिफोरनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांमोनखौ बरायना लानो थाखाय खावलायबाय। आखाइ खबनानै बरायनो थाखाय बयखौबो खावलायबाय। रंजानो रेडिना रायजोफोर? बेसेबां हुस्रि खावनो हायो? गिबियावनो जाबाय सोरां जोंनि बयनिबो अनजाथाव नायल' जाल' नङा होमबा? मोजां महरगिरि खायसे जोङो बयबो नायनो होननानै गोसो गुदुं जानानै दंमोन। हयथ' बे सिमाङा हयथ' दिनै जोंना जाफुंबाय। नंगौ ना नङा?
नुबायना मेगना गेदेर गेदेर खालामना नायसे गोजोन्थों आरो बेजों लोगोसेनो जोंनि गेजेरावनो जों नुबावनो हादों राजीब ब्रह्म बिथां लोगोसेनो जुलि महरगिरि बिथां बिनानाव सानसुरि दैमु